बोसोना बुङो, इसोरनि गाहाम रादाबखौ खोथाबायदो, सम जाब्लाबो जायाब्लाबो अरायबो खोथाबाय, हाजासे सैसोनायजों फोरोंगासिनो था। बिसोरनि गोरोन्थि मावनायफोरखौ दिन्थिनानै हो, साबधान खालाम आरो गोहो हो। बेबादि सम सफैगोन, मानसिफ्रा नंगौ फोरोंनायखौ खोनासंनाय नङा, नाथाय गावसोरनि लुबैनाय बादि बाथ्राफोर फोरोंनायखौसो बुथुमगोन। बिसोरो इसोरनि नंगौ बाथ्राखौ खोनासङा लाबानो गोजाम सल'बाथाफोरखौसो गोसो होगोन। दिनै बुंगासिनो, खोन्थागासिनो, बानजायगासिनो, नाथाय गोबाङानो खोनासंनो गोसो गैया। जेब्ला जोबनाय मुगा खाथि जागोन, बेबादिनो जागोन होननानै बुंदों। मानसिफ्रा संसारनि बाथ्राफोरावसो गोसो होगोन, मिलौलायनाय मोनगोन होननानै बुंदों इसोरनि बोसोना। नाथाय बे इसोरनि बोसोनखौ खोनासंनो बागोन, मिनि गाग्लाबनायफोरावसो गोसो होगोन, जंखायलायनायफोरावसो गोसो होगोन। नाथाय नों सोरनिबा खाथियाव इसोरनि बाथ्रा बुंहै, ओहो खोनासंनो गोसो गैया। नोंखौ उल्थासो बुंगोन, नोंलाय बेसेबांथो गोथार, नोंलाय बेसेबांथो मोजां। नाथाय जेब्ला संसारनि बाथ्राफोर बुंनाय, मिनि होनाय चेनेलफोराव जोबोद मोजां मोजां कमेन्ट्स होगोन, लाइक होगोन। नाथाय जेब्ला इसोरनि दासा सासे पास्टरा गाहाम बोसोन बुङोबा मानो थरख' खालामनो हमो नोंसोरो मोदाय गोनांफोर बादि। नाथाय सोरबा गाज्रि बाथ्राफोर बुङोबा बे हले जोबोद मोजां, नाथाय इसोरनि बाथ्रा बुङोबा मोजां गियाननि बाथ्राफोरजों थुलुंगा होयोबा बे हले जोबोद गाज्रि। बिनिखायनो बुङो, गियानिया गियानखौ सोलोङो, नाथाय मूर्खआ गियानखौ सोलोंनो इচ্ছা जाया। बोसोना बुङो, बेबादि सम सफैगोन, मानसिफ्रा नंगौ फोरोंनायखौ खोनासंनाय नङा, नाथाय गावसोरनि लुबैनाय बादि बाथ्राफोर फोरोंनायखौसो बुथुमगोन। दिनै जाखोना जादिया अब्ला बेबादि, दाथ' बेनो जागासिनो दङ। सोरबा माबा मोनसे मोजां बाथ्रा बुं, सोरबा माबा मोनसे इसोरनि बाथ्रा बुं, बेखौ हले आसि थुगोन। गुबुना नङा दै, खृष्टानानो बिदि खालामो, मानोना गुबुना इसोरनि बाथ्राखौ मिथिया, खृष्टानासो मिथियो। बिनिखायनो बुङो, खृष्टानावनो खृष्टआ गैया, बिनिखायनो खृष्टनि बाथ्राखौ सिनाया। नों जुदि लावखारनि बाथ्राखौनो मानियाबा, मेन्दाया जेब्लायबो लावखारनि उन उन फैयो, नाथाय बोरमाया नङा। मेन्दाया जेब्लायबो लावखारनि रावखौ खोनासङो, नाथाय बोरमाया खोनासङा। बोरमाया जेब्लायबो गावनि गोसो बायदि थाबायनायजों गावनि गोसो बायदि जायो। बुङो दा इसोरनि अन्नायनि बाथ्रा बुंबा गावबा बेसेबां धोरोमिया। हे, धोरोमिया मानसियासो धोरोमनि बाथ्राखौ बुङो, गोथार मानसियासो गोथांनि लामाखौ दिन्थिनो हायो। बे जिउआव गोथै मानसिया नङा। जेब्लायबो लोंग्लुं फेग्लुंजों दिन थांग्राया, लोंग्लुं सोबग्लुंजों दिन थांग्राया, रायखोमालायबाय थाग्राया, गाज्रि गाज्रि रावफोर बाहायबाय थाग्राया इसोरनि बाथ्रा बुङा, धोरोमनि बाथ्रा बुङा, गोथांनि लामाखौ दिन्थिनो हाया। बेबादि मानसिया जेब्लायबो इसोरनि मानसिखौ, धोरोमिया मानसिखौ लाजि फोनाङो, थाबथा होयो, थरख' खालामो। बोसोना बुङो, जेरै बन गैयाब्ला अरा गोमोरलाङो, बेबादिनो नंबां जाबां बाथ्रा बुंग्रा गैयाब्ला नांज्लायनायबो जाया। दिनै नांज्लायनाया जायो, थरख'आ जायो बे नंबां जाबां बाथ्राफोर बुंग्राफोरनि थाखायसो। बेनिखायनो गोसोआव ला, नोंबो जुदि इसोरनि बाथ्राखौ नेवसिनानै संसारनि बाथ्रायाव गोसो होदोंबा नोंबो सासे बादुवा जिउ गोनां मानसि।